खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 सेप्तेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा गोबां जायगायाव गिदिंनो हागौ। थांफेरै नुफेरै जायगाफोरावबो नोंथाङा नोंथांनि सोरबा आंगोनि हेफाजाबाव दावबायहैनो हागौ। वृष राशि। नोंथाङा दिनै बिबान आजावनो गोनां जानो हागौ। दिनै नोंथांनि नखरनि सोरबा सासे मानसि अरायनि थाखाय आनज्रायलांनायनि जाहोनाव बेनि बिबानखौ आजावनो गोनां जानो हागौ। मिथुन राशि। दिनै नोंथांखौ सोरबा गुबुना मेगन खेबखोमानो हागौ। नोंथांनि आखल आखु गियान खामानि मावनायफोरखौ मोजां नुनानै नोंथांखौ मेगन खेबखोमानो हागौ। कर्कट राशि। नोंथाङा दिनै गोबां खुसियाव थानो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंनायाव नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोराबो नोंथांजों लोगोसे रंजाफानो हागौ। सिंह राशि। दिनै नोंथाङा सांग्राङै थानाया मोजां। दिनै खैफोदनिफ्राय बारग'नो हागौ। नोंथाङा जायखिजाया जाब्रबथायनिफ्राय नोंथाङा बारग'नो हागौ। कन्या राशि। दिनै नोंथांनि खामानिफोराव गुबुना गोबां हेंथा होनो हागौ। गोसोआव साननानै लानाय खामानिफोर मावनायफोराव नोंथांनाव दिनै गोबां जेंना फैनो हागौ। तुला राशि। जायखिजाया जाब्रबथायाव गोग्लैनानै नोंथाङा दुखुआव गोग्लैनो हागौ। बेफार फालांगियाव गोबां रां खहा जानायनि थाखाय नोंथाङा दुखु जानो हागौ। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि मोजां दिन। दिनै नोंथांनि देहाया मोजाङैनो थानो हागौ। बेमार आजारनिफ्राय दिनै नोंथाङा बारग'नो हागौ। धनु राशि। नोंथाङा दिनै खायसे बाथ्राफोरखौ साननानै गोबां जिंगासिनो हागौ। नोंथाङा गोसोआव जायखिजाया मुवा बेसाद मोननो लुबैगोन। मकर राशि। गोसोआव साननाय लुबैनायखौ नोंथाङा दिनै मोननो हागौ। नोंथाङा जायखौ मोजां मोनो बेनिफ्राय दिनै फिननायखौ मोजां मोननो हागोन। कुम्भ राशि। नोंथाङा दिनै जायखिजाया खामानिखौ थामहिनबा नोंथांनि बिबानखौ नागारनो गोनां जानो हागौ। दिनै नोंथांखौ नोंथांनि सोरबा असेयाबो अरायनि थाखाय नागारलांनो हागौ। मीन राशि। दिनैनि दिनाव नोंथांनाव गोबां खुसि फैनो हागौ। गोसोआव साननाय गेदेर थांखिफोर जाफुंसारनायाव नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोराबो नोंथांजों लोगोसे रंजाफानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, अल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।